दिनै गावहा बे न'आव चान्स मोनफिननोनो फिसाजोखौ नोङो दाय होदों। नोंसो गाज्रि। नों बायदि दैजिया माब्लाबाबो जानो हाया। इस, गावहा बेबायदिखायनो दैजिखौबो सानदों। दैजिया मानोना गावनि गोसो खुसियैनो बे बिजों थांदों। बिखि बेफोरबायदि खालामगोन? नों दैजिखौ फानफ्ला फानफ्लि माबे न'खराव नोङो जायगा लानो सानफिनदों? आं मानो थगायनो? नोंसोर आंनो न'आव जायगा होयो होआ बे नोंसोरनि। नाथाय आं नोंगौखौसो खोन्थादों। दैजिया गैमारला। दैजिया खारमारबाय। नोंगौना नङा जाखो? माबोरैथो बिदि जाथावगौ? फोथायनोनो हायाखै आं। माबोरैथो बिदि जाथावगौ? बियो गावनि गोसो खुसि थांनायालाय बोरैथो बियो बेफोरबायदि खालामनो हागौ? बिदिब्ला नोंसोरो सेंग्राखौबो नुखादों। सेंग्राखौ नुदोंब्लालाय मानोथो हमना दोनासै नोंसोरलाय? दाथ' सोरखौ दाय होगोन नोंसोरो? जोंखौ दाय होनो ना आंनि फिसौखौ दाय होनो ना नोंसोर दाय लानो? दाथ' जों नोंसोरखौसो उल्था केस होनो हासिगोन। नोंसोरो नुनानैबो लाखियाखै होननानै। आयै, मा खबर? माबानो दैजिया सोरजोंबा खारबायनो। दोनदो फना दोनदो। मिसा मिसि मानसिखौ नुखानानैबो हमना लाखियाखै। खबरसो हरदों। नोंसोरनिसो दाया। हारे जोमै, आरो नोंलाय हरखाबनो बबेथिंनिफ्राय सफैखो? बबेनिफ्राय जागायजेननो आयै? आंखौ निमाहा होदो। आं बेयावनो दंहैयोमोन जेराव दैजिया बिहामजो जानानै थांदोंमोन। बै न'खरावनो आं रुवाथि दङमोन। नाथाय आं रुवाथिब्लाबो दैजिखौ लाना थांखांनायनि उनाव गासैबो फारि फारि थिगानो जाबोगासिनोमोन। नाथाय हरखाब दैजिया सोरबा सेंग्राजों बिदि खारलांखो? बे खारलांखांनायनि उनाव आंबो बै न'खराव मोखां दिन्थिनो हायासै। लाजिनायजों आंबो फैफिनबाय। लासिं बासिं मा खालामखो बे गथ'आ? आयै, मान सनमान जाजोब्बाय। जोंनि मान सनमानाथ' सनमान, आरो गावलाय मा सानखो बेलाय? गावनो माथो एथ' मोजां बिजोंनो थांनोसै होननानै थांदोंमोन। आयै, एथ' मोजां बजार खालामहैनो ओंखारनाया ओरैनोसो लस। ओंखारैनि सिगाङावनो बे खबरखौ मोननायब्लाबो ओंखारामोन आं। आरो दाथ' गामिनि सानैसो बुरिफोरखौबो लिंदों बजार खालामहैनो। मा जानांगौ दालाय? बोरै खोन्थाबावनांगौ जाखो? एसर आं लाजिनो मोनबायहाय आयै, आं मिथिला। गासैबो आंनि खर' जाजोबो। गासैबो आंनि खर' जाजोबो। हाबाब, गासैबो आंखौल' मानो लाजि फोनाङो? ओमफ्राय मा खबर नोंहालाय? मिथिगौ आयै, आं माब्लाबाबो नोंसोरनि गनायथाव जाना बिहामजो जानो हायासै। आयै, आंनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै आंनि फिसायाबो जादों। आंनि गोरोन्थिनि थाखायनो आंनि फिसायाबो दिनै जेलाव। आंहा जेबो गैला आयै, जेबो गैला। हायोब्ला नों आंखौ खनसे निमाहा होबावदो। बे बारनिफ्राय आङो आयै मालाबाबो आरो गोरोन्थिनि लामायाव थांनाय नंला। निमाहा होदो आयै, निमाहा होदो। नोंखौथ' आरो बेसे निमाहा होबावनो? आं बुंलायाबाबो जासिगोन। नों गावनोथ' मिथिगौ नों दिनैसिम खनबेसे निमाहा बिखो। नंगौ आयै, गोसोआव फारि फारि दङ। निमाहाखौलाय 1000 बार होगोन। मानोना इसोरानो जोंखौ थिनदों निमाहा हो होननानै। आरो गावजों गाव अनलायना थानायानो बे संसारनि देरसिन धोन। निमाहाथ' होगोन। नोंखौ निमाहा होगोन। दिनै मोजां जानानै नों गाबोननो गाज्रि जागोन। गासैबो न'खरनि मानसिफ्रानो नोंखौ बानाय मोनबाय। बेखौथ' आंबो आन्दाज मोनबाय। न'खरनि गासैबो मानसियानो आंखौ दुखु मोनबाय। दिनै सोरांस्रियाबो आंखौ मोजांखौनो माथो होआखै। आं थैनानैबो थांला। दैजिनि आबै, लेटसो जालायलांबायहाय, फैद'। दे, न' सिङाव थांदो थां। आया, बे जोमै नङा होमबा? माथो बेखौ बहाबासो दंहैयो होननानै खोनादोंमोन। औहाय, खोथायानो बोरैबासो जाजोब्बाय। माबा, दैजिया माथो बाम्बुलाखौ नागारनानै सोरबा सेंग्राखौ लिंहरनासो खारबायनो। नंगौना नंमारा? नंगौ, हौवा लागोनिफ्राय खबर फैदों। सि, बेबायदिसो जाबाय बेबो। आं बे गथ'खौ बेबायदि जागोन होनना सानथाराखैमोन। बिमा जोलै फिसा ना मा होनगोनहाय? आं
आंनाबा हले थारलाबा थारलाहाय नंगौबा नंगौथार आंनिया बिमायानो गाज्रि नालाय फिसायाबो बेबायदिनो सनबाय आं बिमा जेसेबां गाज्रिब्लाबो बे गथ'खौ बेबायदि जागोन होनना सानथाराखैमोनहाय आं बेनोथ' जाबाय मिनिजानायल' जाबाय गासैजोंबो जोंनि न'खरानो एथ' मोजां दिनै बिनि हाबानि थाखायनो माखासे जिनिसफोर लायनो थांनोसो नागिरदोंमोन मा खालामखो बे गथ'आ एथ' मोजां न'खरमोन मा साननानै मा खालामखो बे गथ'आ बेबायदि बेबो दे आंखौ गन्थं हागोन आं सानथाराखैमोन बे गथ'खौबो माबायदि जों गामियाव बे जोमैनि थाखायनो गासै हिनजावफ्राबो बदनाम मोनफाखायो आरो दा बे फिसाजोआबो बेबायदिनो जाबावबाय दा बे सासे सिख्लानि थाखायनो गामिनि गासिबो रायखांजासिगोन आरो बिमा फिसा सानैखौबो खानाय लामथ' लामथ' हानानैसो गामि गामिसो सेन्देल गानहोना फिदिंनांगौ बालफोरखौ मा बुंबावनो आं दायनिगिरि जानानै सिरि थानांसिगोन बेबायदि जाथों होननानै आं आबैखौ हरथाराखैमोन मोजां न'खराव आलो गोजोन थाहैथों होननानैसो हरदोंमोन बिसोरनि थाखाय मोजां मावनाया जेब्लायबो गाज्रिल' जायो आंनि नोंलाय आरो मानोथो जोमैखौ न'आव सोबावखो बिसोर बिमा फिसानि थाखायनो बेसेबां मा जालांखो न'खराव दाबो बेखौनो न'आव सोबावदों नों थिगब्ला बिसोरबो बेबायदि जानो हायामोनदांहाय नों एसे गोरा जालाय गासिबो थिग जालांजोबगोन एथ' गन्थं हा जानाबो दाबो बेखौनो न'आवसो सोबावबाय सायहा सायख्लुम मोननो थाखाय गंसे न' दङमोन दैजि नोंखौ अननो थाखाय आंहाबो थोजासे गोरबो दङमोन नोंखौ आलो गोजोनै दोनगौमोन आं नोंनि नामाव गारि गंसेबो देरनो हास्थायदोंमोन आं नों आंखौ मानो फोथाय खेबस' खालामलांखो दैजि मा गैयामोन आंहा महरल'सो गैयामोन नांगौखिनियानो दंजोबोमोन दैजि आंनि गोरबोजों दसे गेलेफैनानै नों दा सोरजों माब्रै दंहैयो नों गोजोनै दङ ना आंखौ गोसोखांदोंना खाङाखै नों आंखौ गोसोखांदोंना खाङाखै नों दैजि गोसोखांदोंना खाङाखै नों दैजि नाथायब्ला हले साननैसोनि थाखायल'मोनब्लाबो नोङो आंनि जिउआव आंथ' दिनै नोंखौ गोसोखांगासिनो नोंखौ जोबोर गोसोखांगासिनो नोंबा गोसोखांदोंना खाङाखै आंखौ दैजि गोसोखांदोंना खाङाखै आंखौ गोसोखांदोंना खाङाखै नों बाबा नों मबाइलखौ मानो लायाखै नोंनि अफिसनिफ्राय फन सफैगासिनो औ आयै लोगोफ्रा गोबां फन खालामगासिनो आं लाजिनाय मोनबायलै आयै मा होननानै लोगोफोरजों फन रायलायबावनो बिसोरथ' आंखौ मिनिसिगोन नङा बाबा नोंखौ मिनिया बिसोरो आं रिसिभ खालामदोंमोन आंजों रायलायदों माबा दिनै नोंसोरनि अफिसनि मेन अफिसार गिदिरा फैयोनो दिनै नों अफिसाव थांथारनो नांगौनो आयै हिन्जाव खारजानानै बेसेबां दाहायाव दं आं बबे गोसोखौ लानानै बबे मोखांखौ लानानै अफिसाव थाङोलै आयै थाथोंसैलै थांलां अफिस मावलां गोसोआनो थिग नङा गोसोखौ हमथानोसै होनना बुंनायालाय दालाय मा जाफिनखो मिथियालै आयै गोसोखौ हमथानोनो हायाखै एथ' मोजां गंसे न' थानानैबो एथ' मोजां बिहाव बिखुनजो मोननानैबो दैजिया मानो बिदि खालामखोलै आयै बाद होदो बे सिख्लानि खोथाखौनो गोसो दाखांसै बेनिफ्राय साबसिन हामसिन लाबोनानै होफैगोन आफा नों अफिसाव थां मानो सोरबा सिख्ला सासेनि थाखायल' अफिसनि खामानिखौ मावगौमोन नामा बे गैला होननानै जों बिमा बिफा गैला नामा नोंनोथ' जोंखौ नायनांगोन फुसिनांगोन नों अफिसनि खामानिखौ मावब्ला नों जोंखौ माबोरै नायनो सोरबा सासेल'सो गैया बिमा बिफायाथ' दङ ना बिमा बिफानि थाखायथ' नोङो मावनो नांथारगोन थां आफा थां अफिसाव थां आफा थांदो थां दे जागोन आयै थांनानै नायनि औ थां उथिदो जिरायबाय दाथासै थां अफिसावनो थां अफिसाव थाङोब्ला लोगोफोरजों रायलायनानैब्लाबो गोसोखौ एसे मोजां मोनगोन दासो जाथाया जाखांनायनि उनाव खोनानानै मोसा सिंह बायदि रागा जोंब्लालाय मा जानोसै गोदो हरैनि सिगाङावनो खथ' बुंखादों नोंसोरखौ दैजिया बिजों गोसो गैयि मानसिखौ हरथाबोब्ला सानसे समाव सैनांनायसो सफैयो होननानै
बेसेबां बुंखादोंमोन नाथाय नोंसोरथ' अख्रायैनो नोंसोरनि गोसो बायदिनो हरथाबदोंमोनना दालाय माथो जाखो एथ' मोजां न'खर नायना हरनायावबो गोजोननाय गैयाना बियो जोंखौ लासिं सिंसो खालामबावदों जेरावनो मोनो बेखौ थुख्राथाम खालामगोन आं दासो लाजि मोनदों दासो रागा जोंनानै थुख्राथाम खालामनो होनबाबोलाय माथो लाब सानै हयै खामानिखौ मावनो रोंखाया एथ' मोजां बुंबाय थाखादों दैजिखौ बेनो दाहरसै एसेबो गोसो गैया गथ'आ होननानै मोजांसो मोनदों बोरैबा हरनाङा बुंब्लाबो हरथाबग्रा गावसिनि गोसो बायदिल' दालाय माथो जाखो संसार जानाय खोथाखौ नोंसोर ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनदोंमोन दा मालायनि गोसो दं गैयाखौथ' नोंसोर बुजियासै दाथ' नोङो संसार जाफेरनाय आंजों संसार जागासिनो नों जुदि आंखौ एसेबो नायनोनो हायामोनब्ला नों आंजों एसेबो गोसोआनो गोरोबामोनब्ला नों आंजों संसार जानो हागौमोन आंजों गथ' गथाय खांनो हागौमोन सिरि थागोन ना नों मा सिरि थानो नोंखौ फोरोंदोंसो आङो जायजों गोसो गैया बेजों संसारबो जानो हाया जायजों गोसो दङ बेजोंसो हायो दाहर होनब्लाबो हरथाबदों गोसो गैयि गथ'खौ जबरदस्ति खालामना हरथाबदों मोजांसो मोनदों आं दायो मोननांगौ बिदिनो खोथामानिफोरखौ मोनथिगौ नोंसोर सिरि था आरे सोरांसै बियो माबोरै न' सफैखो आं नोंनि सिगाङाव बुंखादोंमोन जे बियो न'आव फैफिनोब्ला आं बे न'आव थाया होननानै थारैनो आइया बेखौ न'आव सोमारबाय बिदिब्ला आइया बिजोंनो थाथोंसै जों आरो बेयाव मानो थानो आरे नोंथ' सासे दायनिसो आंनि जिउखौ जानो नागिरनाय नों सासे दायनिसो अन्नानै